हेलो गाइस, वेलकम बैक टू माय अरुण बागलारी यूट्यूब चैनल पे। आज मैं देखाने वाला हूँ आं माने दिनै दोनदैगोन नोंथांमोननो जोंहानि न' खाथिथिंनो माने न' सेरथिंनो गोदान लामा फैदों। माने आवगायनिफ्रायनो बे लामायानो दंखायोमोन, थेवबो नोंथांमोननो दा लामाखौ दिन्थिनोसै। बे माने सरकारि लामा जादों आरोना गाइस। बे माने पाका जादों, माने सिसिस ब्लक बहायदों आरोना बेहाय। तो नोंथांमोना नायबाय था, बे सिसिस ब्लक दिनैसो माने आधा सयबाय आरोना बानायबोदों। दिनै बहुत दिननि उनाव जोंनि न' खाथियावबो मोनसे लामा जादों, बहुत खुसिनि खोथा। मानो होनबा आवगायावनो जानो गोनांमोन, थेवबो जादिया माबा माबि कारननि कारणे। स' नोंथांमोननो नै लामाखौ आं देखायनोसै। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदान फैदों, आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना हो अलाव, आरो लोगोसे लाइकखौ थुनो दाबावखा। स' नोंथांमोना दोनसैनोसै लामाखौ। बेनो लामाया बोरै नांदों नोंथांमोना कमेन्टआव जनायहर। गोदानसो बे लामाया माने गोदानसो आरोना गाइस। बै जा काम जाबाय दं आरो आराम्भआ बहुत दिननिफ्रायनो जादोंमोन, माने लकडाउननि कारणे मोजांनो जादिया। स' दिनै जोंहानि न' खाथिसे मोनफैबाय आरोना गाइस। नोंथांमोना नायदो, नै नोंथांमोना नायदो लामाफोरखौ बोरै नांदो। दाना फाय गारि खारसिगोन आरोना लोगोफोर। लामाखौ बोरै नांदो आरो गाइस। बे लामाखौ मादों बनायदों नोंथांमोननो देखायगोन। मोनसे डुप्लिकेट सिसिस ब्लकजों बनायदों। बे माने इमान अरिजिनेल नङा आरोना। नाय नोंथांमोना नायनो हागोन, नै बायलासो माने 100%नि 50%ल' आरोना बे गाइस। नोंथांमोना नायदो, लामाया इमान मोजां जानाय नङागोन बायदि मोनखाबाय आं। माने सिसिस ब्लकखौ आं एकदम फसायखाया। माखासे मोजां नाङो आरोना, स्रक रास्ताखौसो पाकाखौसो। नै नोंथांमोना नुखाबाय दा इटाफोरखौ नाय। आरो गाइस, बै जा लामानि काम सोलिगासिनो दं, साइड बाम होबाय दं। साइड बामा आवगायनिफ्रायनो जानांगौमोन, नाथाय साइड बामा दासो जादों। स' रास्ताया बिराद गाज्रि जागोन आरोना। मिन्थिखानाय खोथा, नोंथांमोना मिथिगोन सागे। लामाया एसे थार्ड क्लास जागोन आरोना, एसे थार्ड क्लास जागोन लामाया। नुखाबाय नोंथांमोना, साइड बामा आवगायनिफ्रायनो जानांगौमोन, जायाखै। नाथाय दासो गाज्रि दं। लामाया एकदम डुप्लिकेट जाथारदों आरोना गाइस। मा खालामगोन, एबारसो फार्स्ट जादों नालाय, दा हमनोबो हाया। सोरखौ हमनो, अबयस्से कन्ट्रेक्टारखौ हमबा जायो, थेवबो कन्ट्रेक्टारफ्रा माव लोगो मोनो, इसोर फैयो सप्ताहसो। फार्स्ट जानाय नालाय, सेकेन्ड बार' नायनोसै जोंनो मा जायो। दा नोंथांमोना नुखाबाय लामाया इमान खास नङा, स' सिम्पोल, थेवबो गारिथ' सोलिजागोन। आरो बुंनाय खोनादों माने मेन रास्ता फैगासिनो दं होननानै, 2 लाइन ना मा होनो, बेनिखायनो बिदि बानायदों नामा, हमनोबो हाला गाइस। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो, आरो एसे देखायगोन आरोना गाइस। नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ। नोंथांमोना लामाखौ नुखाबायनो डुप्लिकेट लामाखौ, इमान थिग नङा। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो, आरो आं नोंथांमोननो सानैसो फ्रि फायार पागला देखायनोसै आरोना। नायबाय थादो नोंथांमोना। पुरा फ्रि फायार गेलेखायो आरोना, नांनोबा फै नोंथांमोना। हागोन, नांनोबो हागोन। बिराद डेन्जार फ्रि फायार गेलेखायो आरोना गाइस। नै गाइस, नोंथांमोना नायनो हागोन, पुरा मारिगासिनो दं आरोना फ्रि फायार। नै आरो नै बिथाङा प्लेयारा नोंथांमोना नायनो लाखादो। आरो नै बे खासेयाबो प्लेयारा, नायनो लाखादो नोंथांमोना। नै प्लेयारा डेन्जारखासो। आरो नै गेलेनाय नोंथांमोननो सबसे साबसिन हामसिन मोनसे दंफां दं, नोंथांमोननो देखायगोन। नै बे दंफांनि सिङावनो माने एके फ्रि फायार हक पाबजि हक सोलिगासिनो दं आरोना नै गाइस। नै बेनो दंफां। स' नोंथांमोननो देखायगोन दंफांखौ आं दसेनि उनाव पुरा फुलनो देखायगोन नोंथांमोननो दंफांखौ। नायबाय था नोंथांमोना। फ्रि फायारनि बे दंफाङावनो फ्रि फायार गेलेनाय जायो, आरो बे दंफांनि नामानो जाबाय फ्रि फायार 3। फ्रि फायार 3 होननानैबो बुंनो हायो आरोना गाइस। बे दंफाङानो
फ्री फायर 3 नै बेखौ गाइस निउजिलेन्डनिफ्राय लाबोदो बेनो जाबाय फ्री फायर 3 नै गाइस बेनि सिङाव गेलेबा फ्री फायर गेलेनो रावबो हाखाया आरोना माने बुजिबा आरोना बेयाव गेलेबाय थानाय प्लेयारफ्रा बिराद डेन्जार गेलेखायो नै नायदो नोंथांमोना फ्री फायर 3 Halo guys, दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' नोंथांमोना अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना होदो आरो मोजां मोनोबा लाइक होदो स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाबोनल' समफोर बाय गाइस